बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जातिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला बिथाङा साननानै नाय दिनै बिटिआर सुक्तिनि मा दफाया जाफुंखो बा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो आरो चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा बिटिआरनि जौगानाय सानदोंबा बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माब्रै बेबादि खोथा बुंनो हाखो बेनिफ्राय जों बुजियो बिथाङा बेयाव क्षमता गैयि 3 बोसोर क्षमता गैयिखौनो उसुखुथु जानानै थानो हायैनि बिथाङा बैयाव 6-7 मासनि उनाव एमएलए जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर रावा 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैबाय दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो मानोना बे 2 बोसोर डिप्युटि चिफ थानाय समाव हाग्रामानि अननायाव बहुतखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारि सार हाग्रामा महिलारि सारनि अननायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन हाबावनांगौमोन नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो मानो फेजेनखो बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों फैगौ जितु एमपि इलेक्सन 7 मेआव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा बेवहाय जयन्त बसुमतारीया जिहेतु एमपि केन्डिडेट जाबाय बिनि खालि जानाय जोंनि सिडली समष्टि एमएलए समष्टियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन एमएलएनि बिजाथि मोनगोन बे आसायै बिथाङा थांदों नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला WPTनि मिनिस्टारमोन बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि करि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्सननि आवगाय नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै जायनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिफ्रानो प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों बिपिएफआ हिमग्ल'बिन दंना गैया चन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार मानसिदि जयनिं जागासिनो दङ आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो बेयावबो आरो जयनिं जादों जों जुदि हिमग्ल'बिन गैलाब्ला होनब्ला जोंनि जायगायाव जों जुदि दुरबल जाबायबा जोंनि दलाव কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত পোত দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি
BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ